खुलुमबाय, सानजारि थान्दैनि स्टुडिअआव आं आमिना स्वर्गियारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बगुरिगुरि बड' MB फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना खुंफुंजानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 28थि बोसोरारि जथुमाया दिनै थामथि सानाव आगान होबाय एबा दिनै जोबथा सान। दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदियै साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि, फुंबिलिनि आर'ज आरो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थांबाय। फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लकेन बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। दिनैनि बे गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि जा मोनसे मावनांगौ थांखिफोर दं, बेनि सायाव जोङो उन फैबाय थानाय समाव मावफुंलांगोन आरो जोंनि बर' रायजोफोरनि जा मोनसे जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो अरायसम जुजिलांबाय थाखागोन। आरो दिनैनि बे गेवलां मेलावबो जोङो आसा मिजिंथिगोन, मानोना BKWC नि चिफ सारा फैगासिनो दं आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि साराबो फैगासिनो दं आरो बर' थुनलाइ आफादनि सारमोन फैगासिनो दं। दा धेमाजि जिल्लाखौ जौगाहोनो थाखाय आरो बर' समाजखौ मोनसे गेरेमसायै थानो थाखाय माबायदि हाबाफारि लानांगौ आरो माबायदि जोङो खौसे जानानै आवगायलाङोबा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' रायजो राजाखौ सांग्रां खालामनानै गोजौ थाखोसिम आवगायलांनो हायो, बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन मोननायखौ मिजिंथिगोन। आरो जोंखौ बे ओनसोलनि बर' हारिखौ जौगानायनि थाखाय जा मोनसे खामानि मावनांगौ, मदद नांगौ, बिथांमोना जोंनो हेफाजाब होगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बिथांमोनखौबो जोङो जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै, मा मा जेंना दं जोंनि ओनसोलाव, बेखौ लानानै बिथांमोनजों जोङो पेस खालामगोन आरो बिथांमोना निस्सय बेखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा दिन्थिहरगोन, जों बेखौ मिजिंथिदों। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै गेजेरजों बे जोंनि धेमाजि जिल्ला ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोलबाबो फरायनायनि बिथिङाव हिन्जावसानि बिथिङाव बांसिन बिबाङा बांनो हमदों, हौवासानि बिथिङाव बहुद खमायनो हमदों, बेनि सायाव मा बुंनो? दिनैनि दिनाव जोङो धेमाजि जिल्लानि बर' फरायसा आफादनि साफा साफा मावथि हिसाबै जोङो जोंनि फरायसुलिफोरखौ बाख्नायनांगोन, मानोना फरायसा फरायसुलाफोरनिख्रुइ जोंनि फरायसुलिफोरा गोबां सोलोंथाइ बिथिङाव दावगादों। नाथाय जोंनि फरायसुलाफ्रा माखासे गोरोन्थि लामाजों आगान सुरदों। बे गोरोन्थि लामाया जाबाय, खायफा खायफा साफा सानै फरायसाफ्रा माखासे फेग्रा मुवा बेसादनि गोजोमफानानै सानस'नो हायैनि थाखाय माखा बुजिनो गोरोन्थि लामाजों आगान सुरदों, जायनि जाहोनाव बिथांमोना लोरबां जादों। दा बेखौ सुस्रांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'राफोरजों सावरायलायदों आरो जों बेखौ होबथानायनि लामा लादों आरो सावरायलायदों जोङो माबायदि राहायै जों आवगायलाङोबा जोंनि लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानो हागोन। जों बेखौ बिथांमोनजों सावरायलायदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो गासैबो जोंनि बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि आइ आफा रायजो राजानि खाथियाव थांनानै जों बिनि सायाव सावरायलायगोन आरो बै जोंनि उन्दै उन्दै दावगाबोनाय फंबाय बिनानावमोना जाहाथे फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थायो, जों बेखौ हास्थायगोन। दिनैनि गाहाय BKWS नि सिङाव गोग्लैयो होनबा जोंनि धेमाजि जिल्लायाबो गोग्लैबाय। दा धेमाजि जिल्लाया गोग्लैयो हिसाबै जों बेखौनो बिथांनिफ्राय हास्थायगोन, BKWS नि गेजेरजों जोंनि बर' BTR नि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जा मोनसे समस्याखौ सुस्रांनो हानायनि जौगालु बिथिंथिं लांनायनि लामाया बिथांमोननि सायाव। दा जोङो बिथांनिफ्राय बेखौनो हास्थायगोन, फैबाय थानाय समाव जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरजों मोजाङै सावरायलायनानै जोंनि बर' समाजा जौगानो थाखाय मा मा जेंनाजों मोगा मोगि जाना दं आरो मा राहा मोनोबा जोंनि बर' समाजा जौगागोन, बिथांमोनजों जों बिथांनि सायाव सेराव जों फोरमायलायगोन आरो आसा खालामगोन जों बिथांनिफ्राय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिया आबाद बिथिं, समाज बिथिं, सोलोंथाइ बिथिं बेयाव दावगानायनि राहा लामा लानो थाखाय बिथांखौ जों खावलायगोन आरो बिथांनिफ्राय जों मदद मोनगोन, बेखौ जों मिजिंथिगोन।